थान्दानि ओरैबायदि गुसु गुसुनि गुदुं गुदुं सि जोमजोबदों माने देहा मोजां नङाना लोमजादों नै आखायाव मा दोङो आखायावबो नै केन'ला दोङो लोगोफोर जेलक' बेजोंनो लोगोसे ब्लेंकेट जोमनानै बाबुआ नै खिचरि जादों दै लोंदों आरो आङो मुरि जादों ओमफ्रायोहा नैबावबो दोङो जाग्राया बेयो जाबाय आंनि ग्रिन टि आं ग्रिन टि लोङोना खेब बाबू खेबनि ठंडा हो ना ठंडा हो रहा ओरैबायदि गुसु जादों लोगोफोर बिथिं What's happened? खाली कार्टुन नायो नोङो खाली कार्टुन नायो आंना बाबुआ তুমি তে করবা এটা খাইলে পেট ব্যথা কমে যায় বাবু আচ্ছা খাইতে হবে না খাইতে হবে না রেখে দে পানি খা খাইছো পানি সুসু করবা रावबो फैयाखै नामा लाइफआव लोगोफोर उन्दुजोब्बायसो ना गोजांनायखाय रावबो नायाखै ना थान्दानि हाबानि लाहार फाहार जादों बियानि लाहार फाहार जादों ना गोजां बोथोरावथ' बिया जायोना जोंनिथिंहा ना गासैयावबो माने बिया जायो आं मोननै सेलेन लाखांबाय लोगोफोर आइदि सादों आं मोननै सेलेन लाखांबाय लोगोफोर बेटा से सोना कमे जाबाय कोने मोननै सेलेन लाखांबाय लोगोफोर
ओरैबायदि आं लोमजादोंमोन ना लोमजादों माने बिदिनो गोजां बोथोरनि दानो कम হবে सोना ओके कम হবে मेमोनता ओके ब्लैंकेट में गोजाङोना रावबो मानो नाया आंनि लाइफखौलाय मालायफोरनि लाइफखौथ' बिराद नायो आंनि लाइफखौ मानो नाया ना मानसिखौनो मोजां मोना नामा आंखौ गासैनिखौबोथ' लाइफखौ नायो आंनिखौबो नायनांगौ ना लोगोफोर চামচটি খা সোনা কি চামচটি খা খাবো চামচটি यम्मी बाबू छाल নাই आलू হয় आलू खा তুমি आलू पसंद হয় आंना बाबा ओरैबायदि आलू पसंद जायो माने आलू तो छाल तो पानी खा ओके आलू तो छाल नहीं तो आलू खा ओके तो मुरी खाबा ओके जायफ्रानो आंनि लाइभखौ नायदों अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो सनाफोर आरो कमेन्ट खालामनानै हो जाहाथे आंबो नोंथांमोनखौ सिनाय मोननो हायो आंनि चेनेलखौ जायफोरानो नायो मोनसेबाबो कमेन्ट खालाम लोगोफोर अके होमबासो आं नोंथांमोनखौ सिनायनो हागोन ना नोंथांमोना जुदि नायनानै ओरैनो थांबाथ' आं नोंथांमोनखौ सिनायनाय नङा ना ओमफ्रायो कमेन्ट खालामनानै हो आरो हाय बा हेलौ बिदि मोनसेबाबो आरोना लिरनो बायोबाबो हाय इदि होननानै जेने थेनेबाबो लिरनानै होथार आं नोंथांमोनखौ माने सिनायनो हाथों आरो नोंथांमोनजों आंजों फ्रेन्ड जानो हाथों बेनो आंनो गुरै खावलायनाय लोगोफोर